हेलो फ्रेंड्स वेलकाम टू बेक माय यूट्यूब चेनेल खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि एनबि ब्लगिं यूट्यूब चेनेलाव फिन खेनसेबाव बरायहरबावबाय। दा आङो नै फालें ओंख्रि संनो नागिरलायबाय, बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानलायबाय। नोंथांमोनहा इन्टारेस्टेडबा नायलांदो, आसा खालामो नोंथांमोनहा नायगोन। ओमफ्राय आङो नै दा फालेंजों पनिरजों ओंख्रि संनो नागिरदों। आङो सिगाङावबो बिनि भिडिअ बानायखांखाबाय, थेवबाबो आङो दिनै ओरैनो थास्लायस्लाय आरो देखायबावनोसै नोंथांमोननो। बिदिब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थादो। ओमफ्राय आङो नै बेयावहाय सामब्राम गुफुर, हाइजें, फानलु हानानै लाबाय, बेखौ आङो ग्राइन्ड खालामसै। ओमफ्राय नैबेयो फालें मैगं, नैबे फालें मैगङाबो रुनानै दोनखानायमोन, ओमफ्राय बेखौबो होनोसै, बेखौ ग्राइन्ड खालामनोसै। मैगंखौ माने दिनै लाबोबाथाय दिनैनो जाया नालाय, बेखौ लाबोनोसै। ओमफ्राय लाबोनानैहाय बेखौ साफा खालामनानै सुनानै बिदिनो एसे माबानानै रुदबनानै माबायाव दोनो आरो फ्रिजाराव। ओमफ्राय बेखौ जै दिनहाय संगोन ओइदिनसो बेखौ फ्रिजारनिफ्राय हाननानै माबायो आरो बेखौ जै दिनहाय जागोन ओइदिन बेखौ बिदि ग्राइन्ड खालामनानै संनांगौल' आरो, बिदिबा दसेनो जायो। नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं माबोरैहाय बानायो माने सङो। ओमफ्राय आङो दा बेखौ फालेंखौ होनानै लाजोब्बाय, ओमफ्राय आङो बेखौ ग्राइन्ड खालामनोसै। बेखौहाय आङो दा ग्राइन्ड खालामखांबाय, नै संनोसै। नै बेबायदि ग्राइन्ड खालामनानै लाबाय, बेखौहाय संनोसै। संनो थाखाय गिबियावनो थाव होनानै लानोसै। बेसरनि थाव, मास्टार्ड अइल, आयौ बारासो जाबाय नामा थावालाय, एसे बांसिनलाय। थावखौ आङो होनानै लाबाय, बेखौ थावखौ एसे गुदुं खालामनोसै। ओमफ्राय थावा दुंबाय नै, ओमफ्राय आङो बेयाव सामब्राम सेरनोसै। सामब्राम होनांगौ बेयावहाय फालेङाव। आङो सामब्रामखौ होबाय, बेखौ एसे ब्राउन कालार जाजासिम एवनोसै। ब्राउन कालार जाबाथाय बेयावहाय फालें मैगंखौ होनोसै। नोंथांमोनहा नायलांबाय थादो बिदिब्ला। ओमफ्राय सामब्राम एसे ब्राउन कालार जागौमानि साहा फुदुंनोसै, साहा फुदुंनानै लोंनोसै एसे। दै होगोरबाय साहायाव, ओमफ्राय सिनि होनोसै। सिनि होबाय, गाइखेरबो होनोसै। ओमफ्राय लं होनोसै, लं गरसे होनोसै। ओमफ्राय नैबे इलाइसि, नै एसे माबानांगौ बेखौ, इलाइसि होनोसै। लं इलाइसि होबाथाय आङो साहाखौ बिराद गोथाव मोनखायो, बेखायनो आङो इलाइसि गरसे आरो लं होखायो आं साहायाव। साहापातखौ दायो लास्टावसो होगोन, बेखौ एसे गोदौ होग्रोनोसै। दैजों गाइखेरजों फुदुंग्रोनोसै। ओमफ्राय नै सामब्रामा ब्राउन जाबाय, बेयावहाय आङो फालें मैगंखौ होनोसै।
दसे मोनहोनोसै फालेंखौ बियो एसे रुनानै दोनखानायसोमोन नालाय बांद्राय गोबाव टाइम लाया बेखायनो बेखौ आङो 5 मिनिटसो माबानोसै बेयाव एसे दैबो दं नालाय बे दैखौ रानहोनोसै आङो 5 मिनिटसो ओमफ्राय लास्टावहाय पनिरखौ होनोसै संख्रिखौनो होनो बावबायसोमोन नै दा आङो बेयाव संख्रि होनोसै बावबायसोमोन संख्रिखौनो होनो बेयाव संख्रिल' होनांसिगौ जेबो होनांखाला दहायजायनो बेखौ ग्राइन्ड खालामनायाव गासिबो होजोबखाबाय फानलु सामब्राम गुफुर ओमफ्राय हाइजेंल' होनांगौ बेयावहाय ओमफ्राय थावआवहाय सामब्राम गोजा सेरनानै संनांगौ ओमफ्राय बेयाव संख्रिल' होनांसिगौ आरो होमबानो बियो जाबाय ओमफ्राय आं बेयाव दसेनि उनाव पनिर होनोसै नै पनिरखौ आङो बेबायदि हानानै लाबाय न'आवनो बानायनायमोन पनिरा दिनैना पनिरा बांद्राय मोजां जायाखै माबा गुगालाबायदोंसो बांद्राय मोजां जायाखै खोमादां ओमफ्राय आङो बेखौ हानानै लाजोब्बाय ओमफ्राय आङो बेखौ होनोसै फालेङा जाबाय नै फालेङा दैया रानबाय बेयाव आङो पनिरखौ होनोसै बेखौ आङो दसे 1 मिनिटसो मोनहोनोसै होनबानो बियो मोनबायबो ओमफ्राय बियो 2 मिनिट जाबाय लोगोफोर नै बियो मोनबाय अलरेडि बियो मोनबाय बेयाव जेबो होनांलाबो जेबो खालामनांलाबो फाइनालि बियो मोनबाय आरो बेखौ आङो दा गेस बन्द खालामनोसै साहायाबो नै माबाबाय गोदौबाय बेयाव आङो साहापात होनोसै सापाति होनोसै आयौ गोलैनोसो नागिरबाय माथो सापाति बरहाबासो गोथाव मोनो आङो साहाखौ बेखायनो आङो सापातिखौ एसे बुरजा होबाय सामसब्रै होबाय आङो बेखौ आङो खोबनानै दोनसै 5 मिनिटसो थेंक इउ लोगोफोर बेनोमोन आंनि दिनैनि भिडिअ'आ नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आंनि पनिर ओंख्रि संनायखौ माबायदि नुदों नोंथांमोनहाबो संनानै जानाय जोबोद गोथाव जायो आरो बिराद हेल्दिबो फालें मैगङाथ' बिराद मोजां देहानि थाखाय बेखौ जानांगौसो बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय